जाबाय थाखो थाइजौखौ जादो आरो एसेबां मोजां अननानै होफैनाय थाइजौखौ आं माब्रै जानांगौ जादोंलै हा माब्रै जानांगौ जाखो जादो आरोहाय खुगाजों माखौथो इसेबां सानहाबाय थादों थाइजौ थाइसे जानायखौनो सानाखैलै थाइजौखौ समायना नुनायखाय जानोसो बालायलांबाय आं आंखौ बिस मुलि होनानै बुथारनो नागिरनाय बायदि मोनखो ना माखो नोंलाय आइला बिदि नङाब्रा आं अननानैसो जायाखै दा नों अननानै होफैनायखाय ओंखाम ओंख्रिखौबो अननानै खुरनानै होयो होमबालाय ओंखाम ओंख्रिखौलाय मानोथो जायो नोंलाय बे थाइजौ थाइजौखौनो जानो बादों ओमफ्राय ओंखाम ओंख्रिखौलाय सानफ्रामबो जानाय जाखायोब्रा थाइजौखौसो सानफ्रामबो मोनजायाना बेनिखायनो अननानै जानो बादों होननानै बुंदोंब्रा मा उल्था पुल्थाल' बुजिब्रा हांग्रि सना नोंलाय जानोबा जायाबा था जागोन दे जागोन आफा औ अफ्रे बेटे बुं आंखौ ना मानसिफ्रा मानो महर सोलायखो होननानै बुंबाय थायो आफा कमेन्ट सेक्सनाव ना बे अफ्रे रानिखौ मानो महर सोलायखो होननानै नोंथांमोना सोंबाय थायो आसलथे नोंथांमोना एपिसोडखौ नायजोबा नामाब्रा माथो रोखा रोखा बर' रावजों खोन्थानानै होखाबाय अफ्रे रानिखौ जोङो मानो केरेक्टारखौ सोलायनाय जादों ना बर' रावखौ बुजियाखैबा आं मोनसे एक्सट्रा रावजों बुजायबावनि र' अफ्रे रानि दा बुजिबाय बायदि मोनबाय आं नोंथांमोनखौ बर' राव एसेबां रोखा रोखा खोन्थाखाबाय अफ्रे रानिनि केरेक्टारखौ मानि थाखाय सोलायनाय जादों सिगांनि केरेक्टारा जोबोद बरिंमोन मानसियाल' गुफुरमोन माखासे इन्टारेस्टिं कन्टेन्टनि थाखाय जों अफ्रे रानिनि महरखौ सोलायनाय जादों आरो बे महरानो थासिगोन होननानै गैया खोमायावनो हाबा मा होनोब्रा पियर लाब्रा फेन्स नंगौना नङाब्रा नोंसोरलाय लाब्रा फेमिलिनि मानसि नंगौना नङाब्रा लाब्रा फेन्सफोराथ' मोनफ्रोम बे एपिसोडनि काहानिफोरखौ बुजिजोबनांगौलै जियानो जादोला दे जेबो नंला नोंथांमोना कमेन्ट हरदों बेनो थोजासे दे होमबा मायाव थादोंमोनलाय आं आफा बे थाइजौखौ आं जानो जाया आं बे थाइजौआव बिस मुलि होदों बे थाइजौखौलाय मानो जानांगौ जाखो नों थगायदों मानो थगायनांगौ जाखो थां फरायथां मोनाबाय आखाइ आथिङा सु आरो लेखायाव जिरायथां मोजां लेखाया फरायथां नङाबा दिनै मोनफ्लांगोन जांजों नोमाया रागा जोंदों थां फरायथां दिनै नों आंखौ बिदि सानथारबाय आरो ना अमा राजा मा सानखोब्रा आंलाय मुलि होनानै बुथारजानो गिलायथारबाय आरो ना नों दे जानोसै आं जानो गारनानैलाय माखौथो नायबाय थादों लायला जामायला थाइजौ थाइसेखौ जानो थाखाय मा एसे अख्रा खालामथारखोब्रा माबाफोरसो होमाराखैथ' बे थाइजौआव मा सानाबाय थाखो जानो गोसो गैयाबा गैया होननानै बुङा मानो हर आंनो जाना लानोसै आच्छा नों जामारनोसै होमबा नोंहा थैजानो गिदोंबा जानोसैथ' आरो नाङालै आंनो जानोसै नों अननानै होफैदों जेब्ला जानोसै आं जानोबा जा जायाबा था जि जायो जाथोंसै थाइजौखौ जाना होनोसै आंबो मालाय हांग्रि मानदिखौलाय मा जाजा सानबाय थाखोब्रा जा होगा देखा जायगा जानानै होबाय माथो उन्दुनोसो ओंखारबायब्रा जामारबायथ' आरो मानसिया दाबा मुलियाबा खाथिगोना खाथियाथाय मुलिया खाथिबाथ' मोजाङानो जाबाय गुबुन गुबुन हिनजावफोरखौ गोसो थोग्राया आइ बुंनाय बायदि आंखौल' गोसो थोबानो जाबाय नों आफानो मा मुलि होदो होनदों बाददावलायो मानसिखौ आइ सिखाव मानसियासो बाददावोनो नों बुंबाय थायोमोन ना जाय मानसिया सिखाव खावो बिसोर मानसियासो बाददावो होननानै बुंबाय आइ नों मा खालामखो मा खालामलाबायनांगौ जाखो आं खोनाखादों दे आबैजों नोंजों माबा माबि रायलायबाय थानायखौ फनाव आफानो थाइजौ दौगोन होननानै खोनाखादों आं आफाया दुस्त नालाय आयै आबा मा खोथा खोनाखो नोंलाय गेदेरफोरनि खोथा खोनासंखोमानो हामा आबा आंनो खोन्था आफानो मा मुलि होखो नों एमाव आबा आंनि आमाय थुखुल रावनोबो दा खोन्था दे बेफोरबायदि खोथाया रावनोबो खोन्थाजाया नों जुदि बयनोबो खोन्थायो अब्ला आंहासो दिगदार जागोन न'खराव नांलाय खमलाय जागोन आबा नोंनि नोम्फानि मोजांनि थाखायसो मुलिखौ होनाय जादों नोंनि नोम्फाया नोमाखौ दुखु होबाय थायो नालाय गुबुन गुबुन हिनजावखौ गोसो थोयो बेनिखायनो रावखौबो दा गोसो थोथों होननानै आबैया मुलि दौनो होदों मिथिबाय आबा नों रावनोबो खोन्थानाङा दे नोम्फानोबो खोन्थानाङा नोंदानोबो खोन्थानाङा अफ्रे रानिनोबो खोन्थानाङा दे जागोन दे आंनि आबा सना आंनि आमाय थुखुल नोङो बयनोबो खोन्थाबाथाय न'खराव नांलाय खमलाय जाथारगोन आं खोन्थाया दे होमबालाय थां फरायै थां अके आयो बेसो मिथिनांगौ जाबाय दे दाउखा आबाया मिथिबाय मोजाङानो जाबाय एमाव आबाया मिथिबासो जारला जागौमोन आंखौसो उल्था रायगौमोन बियो बे फाग्लानि थाखायनो आं बेफोरबायदि मुलि जाहोनांगौ जाबाय बे मोजांबा आङो मुलिखौनो जाहोआमोन आं बेफोरबायदि बे फाग्लानि थाखायनो हायना मुलि दौनांगौ जाबाय आं बे बैसोआव मा गावखौनो अख्राङाव बिरनाय बायदि मोनखोब्रा आंलाय अख्राङाव दंना फाथालाव दं जाखो आंलाय बिराद मोजां मोनथारदों माथो बिरनानै आंखौ रायनो लिंहरदोंबा आं खोन्थानानै होखानोसै नारजि बुदाङा आंखौ बायदिसिना बुंनायखायसो आं रागाजों बुंफ्लांदोंमोन आरो बिनि थाखाय आं नोंनाव निमाहा बिबिखाबाय
ओमफ्राय आं मालाबाबो नारजि बुदांखौ नोंखौ लोब्बा लानानै आं जेबो खोथा बुङा। नों बुंबानो आं मानिगोन नामा? आंनि फिसालाया नम्रब्रखाय नों आंखौबो बिदि सानदों नामा? नोंखौ आं नम्रबो सानखाया। नोंखौथ' आं दायनिसो सानो। गोसो सिंजों आंखौ रायदों नामा? आयु दायनि मासो नामासै। नोंखौलाय मानो गोसो सिंजों रायनांगौ जाखो? रायाखै। खोनासं, दानि जुगनि हौवाफोरा गोदोनि जुगनि हौवाफोर बायदि नंला। सासे हिनजावजोंनो थैस' थांस' रायजो जाग्रा नंला। नाथाय दानि जुगनि हौवाबाबो आंनि फिसालाया बेसेबां भद्र, बेसेबां नम्र, रावखौबो नोजोर होआ, फांफुं खालामलाबाया। अब्लाबो नों आंनि फिसाखौ सैमा बायदि बाहायो। नङा माथो, आं बाहायाखै माथो। नोंलाय जेब्लाबो गावनि फिसाला नालाय, गावनि फिसालानि थिंजायल' साइड जाखागोन ना। गोदो सेंग्रा समावसो नोंनि फिसालाया आंखौ जि बेरायनो लाङोमोन मिथिबाय। फुजा मेलाफोराव आंजों नङाबानो जेरावबो थांफायामोन। नाथाय दा हाबा जाखांनायनि उननिफ्रायनो जेरावबो लाङाखै। गथ' गथायफ्रानो देरलायजोब्बाय। आंबो बेरायनो लुगैयोना नोंसालाजों। आंबो बहाबाबो थांनो लुगैयोना। नोंलाय मानो बुजिया? जोंफोरा गोदो हौवाफोरजों जेरावबो लांजायाखै। जेराव थाङो हारसिंनो थांदों। दाबायदियाव आं हारसिङै बेरायनांगौबा नोंनो माथो बांसिन बखिगोन। सोरबा हौवाखौ लोगो मोनबाय बियो, सोरबा हौवाजों बेरायहैबाय बियो नोंनो बुंगोन। हौवाजोंथ' बेरायनो थांनो मोनखाला। हारसिं बेरायनो थांबाबो दाबायदियाव बखिजागोन। आंखौ गाज्रि मोननाङा आयै। नोंहा फिसाइ गैया आयै। नोंहा जेबो लुबैनाय गैया फिसाइनिफ्राय। आंहा फिसाइ दङ, लुबैनाय दङ। गोजान गोजानाव बेरायनो लांगौबा, बहाबाफोर बेरायनो लांगौबा लुबैयो आरोहाय। नोंबो नोंनि हासबेन्ड थानायमोनब्ला नोंबो लुगैगौमोन ना। दाबोथ' नों खम गावखौनो हारसिं मोनो नङा होमबा? एसेबां थाबनो फिसाइ खोमानानै लानांबाय नोङो। नोंबोथ' हर हराव जोबोद दुखु जायोना। नोंबोथ' नोंनि हासबेन्डखौ गोसोखांनानै। बेनिखायनो आयै आं मा सानो मिथिगौ? नोंबो सासे बयफ्रेन्ड बानायनानै लादो। नोंनि महरा इसेबांबो गाज्रिबो नङा आयै। गुफुर गावदांदां मोजांथार। दाबो आंनिख्रुइसो सिख्लासिन नुबावो नोंखौ। बेनिखायनो हायोबा बयफ्रेन्ड सासे लादो। बेरायनो थांदो। मा सानदों आयै? ना लाजिदों? लाजिनाङा आयै। बयनिबो जिउनि लोगोरि नांखागौ। सासे जिउनि लोगोरि थायोबा जोंहा गावखौनो सेबबो मोनो, गोसोनि खोथाफोरखौबो फोरमायलायनो हायो। नोंनाव जेसेबांखिनि फिसाला थाया मानो, नोंनाव बिमा बिफायानो थाया मानो, फिसाजोफोर थाया मानो, गावनि लोगो लाइफ पार्टनार बायदि जाया। बेनिखायनो आयै नोङो ना सासे बयफ्रेन्ड लादो। दुखु सुखु फोरमायलायबाय थादो। नों नोंनि दुखुखौ नारजि बुदांनो जेसेबां फोरमाया मानो, गावनि लाइफ पार्टनारनो फोरमायनानै दुखुखौ हगारनाय बायदि नों जेरावबो मोननाय नङा। बेनिखायनो आं नोंखौ बुंदों आयै सिरि सिरि बयफ्रेन्ड लादो। इनिफ्राय बयफ्रेन्डा मोजांबा हाबा जादो। जेबो साननाङा आयै। नोंहा बयफ्रेन्ड लाबाबो नोंखौ रावबो जेबो बुङा। नोंथ' हाबा जाखांनायबाबो नोंहाथ' फिसाइ गैलाना। बेनिखायनो दाबायदियाव नोंहा सोरजोंबा गोसो थोलायोबाबो इलिगेल जानाय नङा। बे लिगेलसो जाखागोन। बेनिखायनो नों गिनो नाङा आरो लाजिनोबो नाङा। ओइ नारजि बुदां। बिराद गियान होबाय नों दिनै आइनो। थांलाय, आंनो साहा फुदुंहैलाय। आयै आं बुंनाय खोथाखौ सानदे। बारा जेबो टेनसन लानाङा। माबाफोर मिथिनांगौबा आंनाव सोंबानो जाबाय। दे नोंसोर थाथ'लाय, आं एसे टाउनाव थांनानै फैनि। हाफां, आइखौ मा फोरोंदों नों? आंलाय मोजांखौसो फोरोंदों दा। मा गाज्रि फोरोंदों आंलाय? नोंसाया बेसेबांबा गोबावनिफ्राय सिंगोल जानानै दं नुवाखै नामा नोङो? बे सिंगोल जानानै थानायखायनो रायबाय थायो आंखौ। बायदिसिना बखिबाय थायो। बेनिखायनो आं दिनै एसे मिनिस्लु जाहोबाय आं। अब्लाबो बेफोरबायदि आइडिया होयो नामा? सिरि था नोङो। आं नोंखौ रागा जोंनानैसो दंखायोमोन। रागाखौनो बावगारथ'लायबाय बालनि। गोसोखांफिनबाय। नोंनो सोर हौवाया मा एरनानै हरनायहाय? सोर मा खोन्थाहरनाय नोंनो? ना अमा राजायासो माबा मोनसे खोन्थाहरलायबाय? नायख्लेंलायदों ना? होमबाथ' अमा राजायानो जाखागोन। र' बाला बे बैथालाखौ फन खालामनानै रायहरनां। नंमारगौथ' आरो बे अमा राजायानो खोन्थाहरमारदों। ना थफिरामजों आंजों थाइलेन्डआव थांनो नागिरनाय प्लानिंखौसो बे गोसो थोलायनाय नंखोना माखो जों सानैखौलाय? आयु थफिरामजोंनो थु बे मानसियाबो आरो। र' बाला फन हरनानै थिगसे रायहरनां। नोंखौ जोबोद गोसोखांदोंलै। बेनिखायनो फैथारबाय आं। आरो अन्नानै आंखौ गाज्रि मोननांलाब्रा। बे आंनि बिनानावाना बिराद थङालिलै। बे बिनानावानो जात खालामबाय थायो। आंनि फनखौ आंनि गार्लफ्रेन्ड जाफ्लालायनानै नोंनो खोन्थाहरनाया आंनि बिनानावासोब्रा। बेनिखायनो आंखौ रागा जोंनांला दे। एमा राजा, आइया नुबा नोंखौबो रायगोन आरो आंखौबो बुगोन। थांदो थां। आं आंनि गिनाय आरो बिखाखौ देन्जार जनाव दोननानैब्लाबो नोंखौ लोगो हमनो फैदोंलै। मानो होखारनांगौ जाखो? आं गिदों। आइया नोंखौबो आंखौबो मिथिबा सानैखौबो दोखो दोखो बुगोन। होमबा नों बुं, नों आंखौ गोसो थोयो ना थोआ? गोसो थोयो एमा राजा। थांदो थां। बाबु नों दिनैनिफ्राय आंखौ गाज्रि मोनला, रागा जोंला होननानै? आं नोंखौ मालाबाबो रागा जोङा। होमबालाय खेबसे सामस सोमनानै खालामदो दे। दिनै नाङा। जेनेबा आइया आबैजों नांलायनानै रागा जोंलायनानै दंखायो। नों न'आव थांदो ना प्लिज एमा राजा। आच्छा थाइबानि लारु थांनोसै। अके बाय, लाभ इउ। लाभ इउ टु। बारग'बाय। आइया न' फैनाय मोनबा खम रायगौमोन जोंखौ। दादा एमा राजा खेला
आरो प्यार किया तो डरना क्या रिस्क तो बनता है ना होमबाबो नाङा दे नों थांदो ना आच्छा भारत थाइबानि लारु दुर्गा फुजा बहा बेरायगोन नों आं मिन्थिया बहा बेरायनाय जागोनथाय जोंहा सानैबो शिलंआव थांगोन दै नायनोसै सानैबो शिलंआव थांगोन जोंहा नों टेनसन दाला आं गासैबो एरेन्ज खालामजोबगोन नायनोसै दे मा नायलु नायला डाइरेक्ट बेरायनो थांगोन दे जागोन दे थांदो मोनाबाय आंहा फरायनोबो टाइम जाबाय दे होमबालाय आं थांनोसै बाय ओके बाय हेलौ आं बुंखाबायना दाखालिनो नोंखौ नों बिदि खालामोबा आं बैदि खालामनानै दिन्थिगोन नों आंखौ गारनानै गुबुन हौवा गोसो थोगोन आं नोंनि आखाइनि नाबिखौ हानानै होगोन नों आंनि अनगा रावनिबो जानो हाया आं नोंनि थाखाय बुहुमाव वार नांहोगोन नोंनि थाखाय आं दावहा नांगोन जायखिजाया नों आंनिल' रावनिबो जानो मोना गाबोन सोरनिबा बाइकआव गाखोनाय नुयोब्ला दिगदार जागोन आं नोंनि थाखाय मा नांगौ मा नाङा गासैखौबो खालामजोबनानै होगोन नों नोंनि लोगोफोरजोंबो रायलायनायखौ खम खालाम हौवा लोगोफोरखौ फेसबुकनिफ्राय आनफ्रेन्ड खालाम वाट्सएपआव जों सानैनि फट'खौल' दोन आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो नों मिन्थिया नामा नोंनि थाखाय आं बुहुमनां दावहा नांगोन नों जुदि आंनि जाया खोनादोंना नाजुदां मा होनदों नोंसालाय वार नांहोगोननो बुहुमखौनो गावनि गोसोथोनाय सिख्लाखौ मोनाबा मोखांखौ ओरै खिन्थिलाय नालाय बानलु बेदां बेटा बुहुमनां वार 3 जागायसिगोन नामा नोंलाय नङा बैयो ट्रय वारा बेखौसो खालामनो नागिरदों बियो जेब्ला स्पार्टानि महारानि हेलेनखौ लानानै थाङोना बेयो प्रिन्सआ ट्रयनि प्रिन्सआ होमबादे बे हेलेननि थाखाय जे दावहा नांदोंमोन बे दावहाखौनो ट्रय वार होननानै बुङो दा नोंबो गावनि गार्लफ्रेन्डनि थाखाय ट्रय वार खालामनो नागिरदों नामाहाय आंनि फिसालाया एसेबां गोथौ मोजां मोनथारबायना सोर नोंनि गार्लफ्रेन्डआलाय एखनबा अख्रांनिफ्राय हाथरखि लायनो ओंखारलायो आंना फिसालाया एखनबा माबा वार नांहोनो ओंखारलायो आयै सोर खाफाल गोनां हिनजाव बेलाय आंनि फिसालाजों मोजां मोनजालायनाय सोर जाखोहाय बानलु फिसा लखिमपुर जिल्लानि आच्छा बेवहाय जोंनि जायगायाव लजिं थाफैयो होमबा औ आयै आच्छा जोबोद समायनाथार नामा जायनि थाखाय नोङो दावहा नांलायनो नागिरदों औ आयै जोबोद समायना होमबालाय गाबोन जोङो ना आलासि जानो लाबोलाय नायनि आं नोंनि गार्लफ्रेन्डखौ माबायदि जागोन दे आयै दे लाबोथार मोजाङैनो खातिरदारि खालामनानै हरगोन आं जागोन दे आयै आं बेखौनो होनगोन लाबोनाङा नोमाया गुरैनो वारनिं होखाबाय दा मोजाङैनो खातिरदारि खालामगोन होननानै आइखौबो सब समावनो मानो गोरोन्थि सानो नोंलाय आइया एसेबां गाज्रि गोसोनि नङा आइया रांखिनिबाबो जोबोद अनसुलि नोंसो आइखौ बायदिसिना साननानै बायदिसिना रायबाय थायो दहायबो आइखौ नोङो बायदिसिना रायनायखौ खोनादों आं बेनिखायनो आइनि सोमोन्दै आं जेबो गाज्रि खोथा खोनासंनो गोसो गैया ए बेटा आं बुंनायखौ मानियाखैना गार्लफ्रेन्डखौल' लाबोलाय नोङो नोमाया माबायदि खातिरदारि खालामगोन बेखौ नों गाबोनसो मिन्थिगोन दा हेल' दिदोम आं एमा राजानि बिनानाव ओमफ्राय रानि नोंजों आं जोंहानाव फैनाय समाव मोजांखौनो रायलायनो मोनाखै बेनिखायनो नोंखौ गोसोखांनानै फन हरबाय आं आच्छा मानोबा फन हरदोंमोन आंनो बेखौनो बुंनो फन हरदोंमोन आं नोंना गार्लफ्रेन्ड गैमाराना आंना गार्लफ्रेन्ड गैया होमबालाय आंखौनो गार्लफ्रेन्ड खालामदो ना आं जोबोद मोजां गार्लफ्रेन्ड जागोन नोंनि बिराद लयेल थागोन आरो नोंनि मोनसे हेफाजाब नांगौ आंनो माबायदि हेफाजाब गाबोन फरायसालियाव थांबा आंनि बयफ्रेन्ड जाफ्लानो हागोन ना माने सासे नेवला मुंनि सासे मानसिया आंखौ एदावबाय थायो गावनि गार्लफ्रेन्ड खालामनो नागिरबाय थायो नों आंनि बयफ्रेन्ड जाफ्लायोबा बे आंखौ एदावनाय नङा प्लिज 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 आदानि लोगो होननानै आंखौ हेफाजाब हो गाबोन जागोन दे होमबा बे जोंनि सारियालिखिनियाव नों गाबोन थाबनो फैदे 9टानि सिगाङावनो 8:30आव फैदे जागोन दे अके बाय आं आइनि फनजोंसो नोंखौ फन हरखुमादों हेय नोङो सोरनो फन हरखुमादोंलाय नोंनोलाय मानो नांगौ आइनि फनखौ लाखुमानानै सोरनोबा फन हरलायबाय ना नों बिराद फालतु जाथारदोंलै हांगारि आरो आंनि लोगोफोरनिफ्राय गोजानाव था आंनि लोगोफ्रा सासेबो मोजां मानसि गैया गासिबो दाखु गोजा आं दाखुखौनो मोजां मोनो दाखुफोरा गाज्रि गोसोनि जायो बेनिखायनो गाज्रि गोसोनि मानसिफोरनिफ्राय गोजानाव था आरो थां आंनि थाखाय दै गिलाससे लानानै फै आं लाया माथो नोंनि रुवाथि नङा आं आइया बुजानो लुगैदों आंजों बुवा गारनो गाबलायबायलै दोखो दोखो बुखुमागोनलै साला आइबो गैया आफाबो गैयि जायगायाव आच्छा बारा थाइबानि लारु फैसा खावनायखौ केन्सेल खालामनायसै आं बे दावखा राजाजों जेबो भरसा गैया आंखौसो फाव फान्दायगोन बियो बेनिखायनो आफानावनो फैसा बिहैनि र' हेलौ अनजालि जागोन दे होमबालाय गाबोन नों रेडि जानानै थाबानो जाबाय आं नोंखौ लायगोन आइया आंनि गार्लफ्रेन्डखौ नुबा फसायखागोन बानलु बेदां नों नोंनि गार्लफ्रेन्डखौ लाबोनो नागिरदों गाबोन औ
नोंहा मेगन सादों नामा नोंनि बयफ्रेन्डखौ लाबोनो मोनैखाय इसिबां दुगाना गाबोनसो मिथिगोन दा मा जागोन गावखौनो मार बिरनाय बायदि मोनथारदों माथो जावैसो सना मा जाखो आइ बिखुनजो मा एसे समायना नुखोब्रा नोंखौलाय आंलाय ओइ आइ बिखुनजो नोंजों गोनां बाथ्रा दङमोनलै आइ बिखुनजो बोरो आइ बिखुनजोआलाय आबैयानो फैयाखै मानो फैयाखै दासो दंथारोमोन दासो आंजों रायलायथारदोंमोन गावहा सिमां नुदों खोमा आइ बिखुनजोआ दंथारोमोन बहा दं आइ बिखुनजोआ खबर लायो बिराद गोबाव जाबाय र' खबर लाहैनो आइ बिखुनजो दागि नों जामादि अमा राजाया फैगासिनो बिखुनजो सना आइला मा जालायखोब्रा बेहालाय फाग्लाथां माथां आंखौ खिन्थिलायखोब्रा माबा मोनसे बुंनो फैनाया सेसलाय मा जालायखोब्रा बिफायालाय लोगोफोर बिफानि अबस्थाया मा जाबावगोन दा मुलि जाना लानानै दा मा जानो लागासिनो नोंथांमोना आइडियाजों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक होदो नङाबा होनाङा ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय